Hey guys, tolak Boro level din bergedan video. Tolak dini jeng sauraigan Boro harini moनैसो dark reality ni सायाव आरोना. जे बर'फोरा मानो खौसे जानो हाया? बेसां गोदोनिफ्राय 30-40 years सिगांनिफ्रायनो बर'फोरा खौसे जा होनानै गोबां धरना होबोबाय. बिनि गाहाय जाहोना मा जाथावना लोगोफोर? सोर दङ बर'नि गेजेराव जे गावजों गाव गावस्राबाय थाग्रा? थ' लोगोफोर बेफोरनि सोमोन्दै आंनि मोनदांथिजों मोननैसो बाथ्रा लोगोफोर आङो नै भिडिअ आं सावरायगोन आरोना. थ' लोगोफोर मैया जे जालांबाय माने जे जेनजिसफोरनि जि बिग्रायखांनाय सेक्रेटारियेटआव हामला खालामनाय बे माने हिस्टरियाव जाफेराखै आरोना जोंनि बर'नि गेजेराव. जादोंमोन सिगां बिटिसि सुक्ति जानायनि सिगाङाव जेराव जेबो सेक्रेटारियेट गैया होमबाबो सिगाङाव अपसन दलनि समाव बेबायदि भाइलेन्स जादोंमोन. खिन्थु बिटिसियाव बेबायदि माने नुफेराखैमोन आरोना. माने सेक्रेटारियेट मेन अफिसखौनो गाग्लोबनाय आरोना. थ' बे गाग्लोबनाय जाहोनखौलाय आङो दासान्दि बुंनो गोनां जेबो दरखार गैया नङा होमबा? आं गासै मिथिखाजोब्बाय जे एनअसि हरनाय जे जेबो अबजेक्सन गैयि एनअसि हरनाय थ' बिनि दायाव दासान्दि बर'फोरा बेरेखांदों. माने सेक्रेटारियेटखौ जायखौ जोंनि बिटिसिनि मन्दिर होनना बुंनाय जायो जेराव गोबां रोजा रोजा मानसिनि थैजों बनायजानाय बे सेक्रेटारियेट गोबां मुंख्लं जालांबाय बे सेक्रेटारियेटआव. थ' बेफोरबायदि जायगाखौनो गाग्लोबनो गोनां जादों आरोना. आसलथे बहुत दुखुनांथाव जोंनि बर'नि गेजेराव. मानोना बे सेक्रेटारियेटखौ बनायनो थांनायाव गोबां माने बेखौ मोननो थांनायाव गोबां रोजा रोजा मानसिनि जिउ खहा जादों. थ' बेफोरबायदि जायगाखौनो दायो जोंनि बर'फोरा मानो गाग्लोबनो गोनां जाखो? थ' लोगोफोर आं बेयाव रावबो पार्टिखौ लाना बुङाखै. बिनि आङो मोनसे रियेलिटि बुंनो दे. रियेलिटि आंनि सानदांथियाव जोंनि बिटिसिआव गासै 31 लाख मानसिफोर दङ. अल बर' जिखि जाया एसटि नन एसटि गासैबो बर' हारसा गासैबो दायो. खिन्थु बर'आ बेयाव 14 लाख मानसि दङ. माने अलमस्ट 40%. 60%आनो गुबुन हारि, 40%आनो जोंनि मेजरिटि हारि. थ' मेनलि बेनि थाखायनो उफाय गैया सरकार दानो थाखाय गुबुन हारिनि मदद लानो गोनां जाखायो. मानोना जों बर'फोरा ज' जाजोबबाबो 40%ल' जायो आरोना. थ' बिनिखाय गुबुन हारिनि सापर्ट लानो गोनां जायो. बे रियेलिटि दै, बे रियेलिटि. खिन्थु बर'फोराथ' ज' जाखायानोसै होनबाबो ज' जाबाबो गुबुन हारिनि 10%बाबो जोङो लादेरनांगौ. थ' जायनि जाहोनाव उफाय गैया गुबुन हारिखौ बुरखाय बुरसि जिखि जाया गुबुन हारिनि सिं जानाबाबो गुबुन हारिखौ जिखि जाया गावनि जानो गोनां बुस्थुखौनो गुबुननो होनानैबाबो उफाय गैया गुबुनखौ गावनि फारसे खालामनानै इलेक्सन गेलेनो गोनां जायो. उफाय गैया. बेनो जाबाय पलिटिक्सआ बेनोखा गासै मिथिखायो नङा होमबा? जिखि जाया थगाय थसि खालामनाबो जिखि जाया आथें खुलुमनाबो जिखि जाया थगायनानैबो जिखि जाया इलेक्सननि सिगाङाव गावनि फारसे लाबोनायानो बेनो जाबाय पलिटिक्स. जायनि फिननायाव दायो जोंनि बर'नि सम्पदफोरानो गुबुननि आखायाव दायो थांनायनि लामायाव आरोना. थ' लोगोफोर पलिटिक्सआ बाहेराव. थ' बिनि मेन जाहोना मा ओंखारखो? वी हेभ ल' पपुलेसन. जोंनि सुबुं अनजिमायानो खम बे बुहुम बिखायाव. बेनो जाबाय बर'नि बयनिख्रुइ माने लोरबांसिन जाहोना बेनो आरोना. पपुलेसन खम जोंहा बहुत खम पपुलेसना. गासै 3-4% जायो अल आसामखौ लायोबा. अल आसामाव 3.5 कोटि मानसि दङ. जोंनियाव बेसेबां 14 लाख मानसि दङ. बेसेबां पार्सेन्ट जायो? बाट जों बर'फोरा ज' जानायमोनब्ला बे 14 लाख मानसिफोरा ज' जानायमोनबा जों गुबुन हारिनि सायाव एसेबां डिपेन्डेन्ट जानो गोनांथि गैयामोन आरोना. मानोना गुबुन हारिफ्रा एसेबाबो फैखागोन. 10-20% गुबुन हारिफ्रा जोंनि बर' फैखागोननो. मानोना जाया पावार दङ बिसोरबो पावारखौ लुगैयो नङा नङा? बिसोरबो गावनि मुलाम्फाखौ लुगैयो. बिसोरबो जेसेबां माने बिदि आरो बिसोरनियावबो गोबां भाग दङ. थ' बेनिखाय जिहेतु लार्जेस्ट ट्राइब बे जाबाय बर'फ्रा सापर्ट एसेबाबो मोनगोन आरो सरकारखौ आरामसे माने जों सोलिलांनो हागौमोन आरो जोङो खौसे जानाय मोनबा आरोना. बेयाव आरो हादोंबो देलाय दायो गुबुन हारिनि मदद लानानैनो गोबां बोसोर दासान्दि बिटिसि सुक्ति जानायनिफ्राय बर'आनो दायो सालायबाय थादों. दा प्रब्लेम गैया. खिन्थु प्रब्लेमा बे आरोना गुबुन हारिनो जों गावनि जानो गोनां बुस्थुखौ दायो होनो गोनां जादों. बेनि थाखायनो माने उफाय गैया. बिसोरनि भट लादों उफाय गैया होखानांगोन नङा नङा? उफाय गैया. बे माने बेबायदि जाना फैदों गभर्नमेन्टनि नोजोराव आरोना. जेराव जाय जोंनि समा गुबुनजों नांनायसोमोन एसटि बिग्राफोरखौ जोङो नांनायसोमोन एसटि बिग्रानि एगेन्स्टै. खिन्थु दायो नै बर'नो जाग्रोबाय. गुबुनजों दावहा जानायनि सिगाङावनो बर'नो जाग्रोबाय. थ' बेनो आरोना जोंनि गेजेराव इउनिटि गैयैनि जाहोना जाबाय. मुस्लिमफोरखौ नालाय ओरैबायदि इउनिटि बिसोरनि गेजेराव नुदोंना बिदि मोनसे न' सावलायनाय जालाय. जोंनि बर'फ्रा बे बिपिएफ खालामनानैनो सेस जागोन. खिन्थु बांगालफोरा फैनानै न' सावफायजोबगोन. खारनो टाइम मोननाय नङा बर'फोरा. गुन्दुल जाबाय आरोना. खिन्थु जोंनिफ्रा मा उमुकसो बिपिएफनि उमुक खालामदो सोरबा एगारना होदो. उमुकनि लिडारनि दैदेननायाव जादों. उमुकनि एगारना होदो. उमुकनि खैसार दङ उमुकनि पार्टि बिदि खालामनानैनो बर'फोरा
जेबो एक्सन लानो हानाय नङा माने सेस जागोन आरो ना गुबुन हारिफोरजों माने गाग्लोबजाजोबगोन आरो ना थ' बेबायदि आरो ना खौसेथि जोंनो गैखाया खौसेथियाल' रायजोफोरनि दङ जाय बर'नि थै गोनां रायजोफोर दङ जोंनि बर' पपुलेसन बिसोरनियाव खौसेथि दङ जायखौ मोजां नुदों बेजोंनो जों सापर्ट होखायो सिगांनिफ्रायबो दाबो खिन्थु सानैसो लिडारफोरनि सामलायनायावनो बिसोरनि मोननो लुबैनायनि थाखायनो माने जों माने बर' फिसाफोरा माने थगायजानो गोनां जायो आरो ना थगायजायो हामाखि थगायजायो मैयानि जाथायाव सेक्रेटारियाव जे बुफायनाय जादोंमोन प्रटेस्ट खालामनानै थांबाय थानाय गथ'फोरखौ स्टुडेन्टफोरखौ माने लामायाव बुदोंनो बेयाव आं बुङा जे सोर पार्टिया बावदों मा बुदों सोर बुदों खिन्थु बर'आनो बर'खौ बुदों सानना नाय हाय बर' हाय राम मा जागोनलै गुबुन हारिजोंसो नांनायनि सममोन गावजों गावसो जाग्रोबायना गावजों गावसो जाग्रोबाय गोदोबो बेनोमोन गोदोबो गावजों गावनो गावलायनानै थैजोबदोंमोन लिडारफोर गावजों गावनो गावलायनानै थैजोबदोंमोन जाय हिस्ट'रि मिथिया आं खिन्थु मिथिया आं गासिबो बुंजोबो आं खिन्थु मिथियो दै मानोना जा फादारानो सासे फ्रिडम फाइटारमोन ना जिहेतु जा फादारानो भलन्टियार फर्सआव दङमोन गोदो 1987-88 बेबायदि 1990नि सिगाङाव आरो ना थ' बेनिखायनो आं हिस्ट'रि मिथियो जा फायानो रोखा खोन्थाजोबनाय आंनो जे फट' भिडिअ गैयाबाबो न' गावनो फैनाय हाबा जाबाय थानायावनो गावलांनाय बेबायदि आरो ना माने बर'जों बर' बे समावबो दाबो वाइ आरो जिहेतु एसटि मोनबायबाथ' गैलानोसै गासिबो एसटि जाजोब्बाय गासिबो जोंनि गामि हा बायजोबगोन जिखि जाया आदिबासिफोराबो जिखि जाया बागानियाफोराबो सब बायगोन मा खहा जागोनथ' आं बेयाव बुंनो दरखार गैला नोंथांमोना गासिबो मिथिखासिगौ नङा होनबा थ' बेबायदि थासारि आरोना थ' मेन प्रटेस्टनि मेन थांखियानो जाबाय हाग्रामा सारा एनअसि हरनायखौ माने लाफिननांगौ माने निमाहा बिनांगौ होननानै माने प्रटेस्ट आरोना स्टुडेन्टफोरनि बेखौ आपडेट होनाय जाबाय आरो थ' आसा खालामो थाबैनो बे मेटार्सआ एसे माने सल्भ जायो आरोना थ' बहुत बोरैबा जालांदो दै जोंनि गेजेराव आरो सेंग्राफोराबोथ' खम नंखाया आजिखालि आरो थ्रु अफिस खालामखायो आरो माया थार माया गोरोन्थि गासिबो थगायनो हाला दानि माबाफोरखौ सेंग्राफोरखौ दानि इयुथ्सफोरखौ जेनजिसफोरा धेमालि नङा थ' बेनिखाय आरोना थारबा थारखौ मिथिखायो गासिबो थ' लोगोफोर जोबथियाव आं बिग बाथ्रा बुंगोन जोंनि पपुलेसना खम बर'फोरा बेनिखाय आंनि बायदिबा दै जिखि जाया आंनि बायदिबासो बुंदों आं बर'फोरा थाबनो पपुलेसन बांहोनांगौ जिखि जाया 14 लाखनिफ्राय दा जिखि जाया 50 लाख लासै बर'फोरा जानो हादोंब्ला होमबा बर'खौ रावबो होबथानो हाया आरोना थ' बेनि थाखाय जिखि जाया फार्टिलिटिया बारा जानांगौ जिहेतु माबाफोरा मुस्लिमफोराथ' फल' खालामखाया 2 चाइल्ड पलिसिखौ बिदिखाय आंनि मटिभासो दै गाज्रि मोना आंनि मटिभासो साबबानि बारा गथ' खानांगौलै होनबासो माने जिखि जाया होमब्ला 50 इयार्सनि उनाव जोंनि माबाया बर' पपुलेसना बारा जागोन आरो गुबुन हारिजों हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ मानोना गुबुन हारिजों हाबा जानाया माने खासे मानसि जोंनि खासे बर'आ बांगाल जालांनाय एसामिस जानायसो इदि आरो एसे बंख'फोरा गासिबो एसामिस जाजोबगोन टाइटेलाबो सोलायजोबगोन बिसोरनि सारनेमफोराबो सोलायजोबगोन थ' बेनिखायनो मालाबाबो गुबुन हारिजों जोंनि बर' फिसाखौ लस खालामनाङा पपुलेसन सानसे खमायनाय बेसेबां हायो पपुलेसनखौ बारा जानांगौ बेसेबां हायो फार्टिलिटिया बारा जानांगौ आंनि मथेबा थ' बेखिनियानोसैमोन जिखिजाया बर' पपुलेसना गोदोरबानो जों गुबुननि मददथि जोङो 1%बो लानो गोनां जानाय नङा जों जानो गोनांखौ गुबुननो जोङो जासिनोबो गोनांबो जानो नांनाय नङा जोंनियाव दंजोबखायो जोंनि पपुलेसन दङ जोंनो आराब सरकार दागोन जोंनो बड'लेण्ड बिगोन जोंनो बड'लेण्ड होनोबो नांगोन आरो जोंनि जि मोनथाय जि रिजार्भेसन सिट जि फेसिलिटिस एसटिनि जोंनो मोनजोबगोन पपुलेसन बारायबा खिन्थु बिनि सिगाङावनो एसटि होनाङा दै बेनिखायनो जों बेसेबां हायो एगेन्स्टआव जोङो एसटिनि एगेन्स्टआव एसटि होनायनि एगेन्स्टआव जों बेसेबां हायो प्रटेस्ट खालामनांगौ आरोना बेसेबां हायो प्रटेस्ट होनबासो मुदिया माने आबाद होनो हानाय नङा होबाथ' सेस जागोनलै गुन्दुगुल जागोनलै होबाथ' भट थैलायनाय माबा जागोन होननानै बिसोर माने दिल्लीयाव मोननांगौ बे घटनाफोरा हायोबाथ' आंनि मथेबाथ' बे आसामनि हाइकर्टआवबो प्रटेस्ट खालामनांगौ आंनि मथेबा दै जाहाथे बे थाबनो सेन्ट्रेलसिम मोनहैयो आरो बे मेटारा सल्भ जायो बिसोर बेसेबां मानसि ओंखारदों माबाफोरा एसटि बिग्राफोरा जोंनि हेंथा होग्राया बिनिख्रुइ बारा ओंखारनांगौ लामायाव होमबासो बे सल्भ जागोन आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आं जास्ट आंनि गोसोनिफ्राय बुंदों आंबोथ' बारा गोरों नंजोबानोसै आंबो सासे मा बुङो दा ब्लगारसो कन्टेन्ट क्रियेटरसो आंबो एसां पलिटिक्सनि बाथ्रा मिन्थिजोबा माने बेसेबां मा बुंनो थ' बिदिखाय आं आंनि जि सानदांथिजों बुंबाय कमेन्टआव अपेन कमेन्टआ जि जाय गोसो होबानो जाबाय जादोंबा जादों जायाखैबा जायाखै सापर्टबा सापर्ट गासिबो होबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै जय बर' हारिनि
सब बोलो जय बर' हारिनि कमेन्टआ सब जय बर' हारिनि जाजोबनांगोन